हेलो लोगोफोर खुलुमबाय दिनै आं मोनसे गोदान ब्लग लानानै फैबावनो सानदों आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दङ जोंबो मोजाङैनो दङ नाथाय आंनि दिनैनि कन्टेन्टआ मैयानि आद्रासो दे लोगोफोर थेवब्लाबो अननानै नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आङो आसा खालामनाय थाबाय आरो जायफोरा गोदान भिउवार्स लोगोफोर प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै होदो जेब्लानाखि आं गोदान भिडिअ आपलोड खालामगोन अब्ला नोंथांमोनाव नटिफिकेशना सहैगोन आरो जायफोरा अलरेडि साबस्क्राइबारखा बिथांमोनखौबो प्लिज अननानै लाइक हरदो कमेन्ट्सबो हरदो नोंथांमोननि लाइक कमेन्ट्सआवसो जोङो माने भिडिअ बानायनो मटिभेट जायो स' थ'दो बिदिब्ला लोगोफोर दानाबा जानोसै आं हे प्रभु नों आंनि भाग्यआव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच नोंखौ जानानै आंनि देहा गोसो गासिबो गोजोन जाथों नाथाय आङो भिडिअनि थाखाय ओंखामखौ बुरजा लादों एफा बुरजा जानो हाया खावसे दोनखानोसै आरोखि ना मोजां नुनायनि थाखाय मा खालामनांगौ जायो एसे खमायनानै लाबाय आं लोगोफोरनि बारा बुरजा जाबा मटा जायोना ओंखायनो फानलुआ गोसा गैथारा अन्थावबाथ' आंना फिसाफोरा बिमाया जानायाव भिडिअ बानायदोंना रायज्लायनो हाला बिराद गोथाव जादों एकदम टेस्टि बिराद गोथाव गोसा गैया फानलुआ जेबो भाजा जानोसो मोजां जादों ओरैनो गथ'फ्रा अन्थावबाथ' रायज्लायनो हाला बिराद मोजां ओंखाम जाबाय लोगोफोर मावनो फिन्दि नांगौ
बिराद गोथाव जादों। जाजोब्बाय आं। ओमफ्राय नै दालि दंबायोमोन आरोना, दालिखौ एसे खम जायो आं मानसिया। बिराद गोथाव जाखादों। बारा ना बेदर जानो हामा ना, बारा ना बेदर जाबा मानसिया आनहेल्दि जायो, खुगानि टेस्टल'सो। सम सम जा। दालिखौ गारनो मोनबाय आं, एसे लोंनानै दोननोसै आरोना। दालियाबो बिराद गोथाव जादोंमोन, आरो बेयो गोथावसिन ना, ओंखायनो। कार्ब'हाइड्रेट मोनोना दालियावबो बिरादनो, केलसियामनि खामानि होयो। जाला जाबाय। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो। आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच।